दा जोबोर गोजोननाय मोन्दों। 13थि बावखुंग्रि फेस्टिभेल बे फालिनायाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आं पार्सनेलि। ओमफ्राय लोगोसे बेयाव फैनानै गासैखौबो मिथिबाय आङो बा नुबाय। सिगांबो फैदोंमोन, दा ओमफ्राय दा बेयाव दा दिनैबो फैनाय जाबाय। दा ओमफ्राय बेयाव जोंनि जिथु हारिमु आरो लोगोसे जानाय लोंनायनिफ्राय आरम्भ' खालामनानै गाननाय जोमनायनि जिथु हारिमुखौ लाखिनो, ट्रेडिसनेल बुस्थुफोरखौ माने लाखिनो बा प्रिजार्भ खालामनो जि नाजानाय, बे जोबोद बाख्नायथाव, जोबोर मोजां जादों। जों बेयाव नुना मोन्दों, दा जोंनि दानाय लुनाय, गाननाय जोमनाय, बे गासिबो बेयाव जिथु मोनसे अडिट'रियामाव बिथांमोना बे माबाखौ खालामदों, जोबोर मोजां मोनदों आङो। ओमफ्राय जोंनि जिथु जानाय लोंनाय, बेबो गासैबो ट्रेडिसन। बेयाव आं मिथिफैनाय बादिब्ला, दा ओंखायनो जोङो जोंनि गासैबो बिथिङाव बेखौ भबिसत मोजां खालामजोबनो हायोब्ला माने वर्ल्डनि मानसिफ्रा बेयाव फैगोन, जोंनि बे फेस्टिभेलखौ नायनो फैगोन। आरो जोङो आरो एसे बानायबावनो गोनां दङ। जेनेब्ला जों बेखौ बानायजोबनो हायोब्ला वर्ल्डनि मानसिफ्रा बेयाव फैगोन आरोखि। जोबोद गोजोनथावनि बाथ्रा। गेलेमु बिफाननि नोंथाङा मावफुं सोद्रोमा हिसाबै नैबे बावखुंग्रि फोरबोनि लोब्बायै जिहेथु इन्डिजिनियास गेम्सखौ बेयाव खुंफुंनो लादों, माबादि नोजोरजों नुयो नोंथाङा? बेखौ जों आरोबाव डेभेलप खालामबावगोन। आरोबाव जों डेभेलप खालामनो बाखि दंबावो। बे गामि गामि जेनेबा क्लाब बेफोरो दासिम लाथ'नो हायाखै बे गेम्सखौ। खिन्थु जोङो जोबोर गोजोननाय मोनदों, जोंनिनो मानगोनां माने सानिक' ब्रह्म, बिनि बे गेलेनाय माने माबानिनो बिफा बुंजायो बिथांखौ। बिथाङा जोबोर माने गोसो होनानै बेखौ दिहुनदोंमोन। जोंनि जिहेथु गिला गेलेनाया मोनसे जोंनि ट्रेडिसन, गोदोनिफ्रायनो फैखानाय, माने बेखौ लाखिबोदों। आरो लोगोसे जिहेथु बेयाव मा होनो खमलायनाय, बे खमलायनायाबो जोंनि गोदोनिफ्रायनो दंखायोमोन। दा बेखौबो जोङो जौगाखां होनो नाजादों। गतिके बेखौ जोङो दा जोंनि बेयावल' दोनना लाबासिनो जोङो वर्ल्डआव जों बेखौ एसे मोनसे इभेन्ट हिसाबै जों लांनो नाजानांगौ। दा बेनि थाखाय नाजाबाय थादों। आंनि बिफानाबो हानायसिम जों आं मदद होगोन। जिहेथु आं दा बिटिसिआव स्पर्टसखौ नायगासिनो दङ, ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव बेखौ आरोबाव जौगाखांनायनि माने माबाखौ लांगोन आरोखि। दा ओंखाय नोंथांनो फोरमायनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिसिआबो जायफ्रा स्पर्टसआव बिराद टेलेन्ट दं, नेसनेल इन्टारनेसनेल माने गेलेबाय, बिथांमोननो 3%ै साख्रियावबो जोङो खथा लाखिनाय जाबाय। औ। गोदान बोसोर जिथु बैसागु फोरबो, मा रायजो राजाफोरसिम? बे गोदान बोसोरनि सोबानो मोनसे मिसन थाथों, मोनसे मिसननि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा आवगायथों, जोंनि फैबाय थानाय बोथोरा जाहाथे मोजां जायो, सान्थि जायो, जों बेखौ हास्थायबाय। गोदान बोसोरनि साफ्रोमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आङो बावहरनाय थाबाय।